लिरनो हाबाय खन्थाइ रायथाइ सल'मा बायदि लिरनोबो हाबाय आरो बे लिरनायखौबो बिथांमोना नाजालांबाय थानांगोन जाय जेरै हागौ बाथौनि सायाव लिरनो नाजानानै फोसावबाय थानो हानांगोन लाइमोनाबो माइनावाबो दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि जानांगौ निजा राजा निजे गियान गुदि दङ Orang berbentar nafsu, kadang masa mencapai nafsu kapan laban. Jadi nak, dan tantrum gaya mana ya orang-orang, nuja apelun kalangan orang, nuja orang yang mau hati yang, nuja saya, nuja saya mana ubud tanai, siapa pun mana masalah menai, ini tu sungkira. Mana ada kau nanai, kita ada kau nanai, desa ika kabar kau sekarang, anda bertukar dia berpunga. Online थाखायनो जोंनि फिसाफ्रा बेबायदि बारगा जालांदों आरो अननायजोंनो कलेज मोननाय लोगो लोगो बाइक बिबा बाइक होनोसै कार बिबा कार होनोसै थाखायाथ' दैलि बिमानाव सानफ्रोमबो फैसा बियो बिमायासो हरो बिफाया उनावसो मिथियो बिमानिफ्रायसो बिनिखायनो जाहाथे बिमाफ्रा जाहाथे गथ'फोरखौ खावनानै होनांगौ मंगलबारखालि बाथौ फुजायाव बिमाफ्रा गथ'खौ नेव लांफानो नांगौ गय बांसिन खालामदों जोंनि गथ'आ मालाबाबो गाज्रि जागोन नाथाय जोङो बे गय बांसिन खालामाब्ला देरनानै जोङो जोंनि गथ'खौ गियानि जानाय नुनाय नङा जों बहुद गियानखौबो नुगोन दा बेखायनो बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो गावनि गथ'नो मोजां गियान होआब्ला जायखौ बिमा बिफाया थांना थानायावनो मोनजागोन दा जोङो गोबां समाव जाहाथे बिमा आं बिथांमोनखौ खर' गंग्लायै आर'ज गाबो मानो बुङोब्ला जोंहा दिनै नैबे नैथि हाबाफारियाव जोंहा गेवलां मेलाव गोबां मेलेमजिबि सानसुला सानसुलि गोसो आलासिफोरखौ जों हांख्रायनाय जादों जोंनि बे धोरोमनि ओंथि सत्यफोरखौ बाथौ धोरोमनि ओंथि सिजौनि गासै ओंथि गियानफोरखौ होनो थाखाय बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों दा जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो मानो बुङोब्ला जोंहा बेवहाय धोरोम होननानै न'खरखौ जौगाहोनाय समाजखौ जौगानाय इयुन जोलैफोरखौ मोजां लामाथिं दैथिंलांनो हागोन बेनिखायनो जोंनो गुबै धोरोम नांगौ दिनै जोङो गामियाव थानानै जोबोद मोजां गामियाव जों संसार जानाया दिनै गामिनिफ्राय गोबां मिथियै बाथ्राफोरखौ जोङो जथुमा जिरायलायनानै सावरायलायनो जों खाबु मोनो मंगलबार खनफ्रोमबो जों मन्दिराव जमा जाज्लायनानै सोरनि गोरोन्थिया मा सोरो मा मावदों बिनिया जायाखै आंनिया जायाखैबा नोंथांनिया जायाखै बेफोरबायदिखौ जोङो सावरायलायनानै मोजाङै सुद्रायलायनो हायो दिनै जोंनियाव बेफोरबायदिया गोबां खम जालांनो हमदोंसै दिनै जों माइनाव फैनायाव थानो गोनां आखल गियानफोरा गोमालांनो हमदोंसै दिनै जों बिमा बिफानि न'खराव थानाय समाव जि